Kosong jatuh. Baksa जिल्लानि माखासे ओनसोलाव सोलिगासिनो मैदेरनि उदखार। आदारनि आंखालजों हाग्रा ओनसोलनिफ्राय सुबुं थानाय गामिफ्राव हाबफैनानै उदखार खालामगासिनो हाग्रानि मैदेरा। मैदेरनि उदखाराव दायो सीमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गिखांनानै गोबां जिंगायाव गोग्लैदों। बेबादिनो थांनाय हरनि समाव माथाम हाग्रानि मैदेरा जिल्लानि उत्तरकुसियाव हाबफैनानै उदखार खालामो। हरनि 10 रिंगासो समाव मैदेरा गामियाव हाबफैनानै न'खरसेयाव उदखार खालामलाङो। मैदेरा न'आव थानाय थोरसि लथानि अनगायैबो आलमारि, बाक्सु, बिसनाफोरखौ फारसेनिफ्राय थेर बेथेर खालामना गालाङो। नाथाय न'खरनि सुबुंफ्रा मैदेरनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो। उनाव जायगानि रायजो राजा आरो हाग्रा बिफाननि हेफाजाबाव मैदेरखौ हाग्रा ओनसोलाव होख्रां हरफिननो हायो। बेनि फारसे हाग्रा बिफानखौ गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा खावलायदों। আজি ৰাতি 10টামান বজাত মানে হাতী আহি পেলাই তেওঁলোকৰ ঘৰটো ভাঙিছে। আমাক খবৰ দিলে, লগালগ আমি আহিছোঁ। আহি আৰু ৰাইজৰ লগত আমি পূৰা সহযোগ কৰিছোঁ আৰু ৰাইজেও আমাক সহযোগ কৰিছে। আমি যিখিনি পাৰোঁ হাতীটো মানে জংঘলত পঠিয়াই দিয়াৰ কাৰণে। বৰ্তমান হাতীটো গৈছে, কিন্তু গৈছে যদিও পাহাৰৰ সিফালে যোৱা নাই, ইয়াতে বস্তিতে ক'ৰবাত লুকাই আছে তেওঁলোকে। হাতী ইয়াতে সম্ভৱ যিটো মানে ঘৰ ভাঙিছে, তেওঁলোকে এটাই ভাঙা নাই, তিনিওফালৰ পৰা ধৰি তিনিটাই ভাঙিছে বুলি ভাবিছোঁ। গোটেই ঘৰটোৰ অৱস্থা নোহোৱা কৰি দিছে। আলনা চালনা এইবিলাক চব ভাঙিছে। ঘৰৰ তামোল দুই তিনিডালমান এনেকৈ ভাঙিছে এডালমান তামোল। আহি থাকে, কাৰণ এইখিনিতো হাতীৰে এলেকা, গতিকে হাতী আহিবই। তথাপিও ৰাইজক অনুৰোধ কৰোঁ যে ৰাইজ সচেতন থাকক। আমিও যিখিনি পাৰোঁ ফৰেষ্টৰ ফালৰ পৰা সেইখিনি আমি ৰাইজৰ লগত সহযোগ কৰিম আৰু হাতীটো খেদি পঠোৱাৰ কাৰণে আমি ৰাইজৰ লগতে আছোঁ। প্ৰশ্নত আহিছে, আমিতো শুইয়ে আছিলোঁ। শুই থকাৰ লগে লগে আহি পাকঘৰটো একদম পূৰা ভাংবা ধৰাতে আমি পলাইছোঁ চলি লৈ কিনে। পাইছোঁ প্ৰথমটো, তাৰপিছত আহিছে তিনিটা আহিছে। বাছ পাকঘৰ ভাঙিছে, তাৰপিছত ডাঙৰ ঘৰ চব ইফালে চবে গডৰেজ যিকোনো মুঠতে বহুত ভিতৰত থকা বস্তু চব ভাঙি দলিয়াইছে, চব কিচি ভাঙিছে। হয় কি বুলি কয়, চব আহিছে, মানুহবিলাক আহিছে আৰু হেৰিৰ পৰাও আহিছে, আহি কিনে খেদিছে। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा kokrajharmusicandfinearts.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा Bachelor of Fine Arts, Bachelor of Music आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257आव थोंजों सुलाद लानो हागोन।